2022 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे बेसेन नाङै गोलोम बोथोरनि फोरोंथाय बादा फोजोबनाय हाबाफारि खुंफुंदों। उदालगुरि जिल्ला पानेरि दखरा एबसुनि बानजायनायाव दिनै पानेरि गोजौ फरायसालिनि नब्लाङाव 2022 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। बेजों लोगोसेनो गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा फोजोबनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। दिनैनि बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु एबसुनि लोगो बुंथिगिरि बिबारि बर', उदालगुरि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि बिकास बड'सा, लोगोसे बाहागो लाफैबावो सुबुं फोनांजाब नेहाथारि रिफुल बर', उदालगुरि जिल्ला एबसु आरो दखरा एबसुनि आफादगिरिजों लोगोसे गासै बिबानगिरि बिथांमोनहा। गिबियावनो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय पानेरि दखला दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि दिनै 2022 मायथाइयाव जायफोर माने मेट्रिक आनजादखौ फार्स्ट डिभिजनाव पास जाबाय बिथांमोनखौ मोनसे बरायनाय हाबाफारि लादों आरो मिरु दुलाराय फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो गोबां समनिफ्रायनो जोंनि गुबुन गुबुन जिल्लायाव दुलाराय बर' जिल्लायाव बे दखराजों लोगोसे बा जिल्लानि सिङाव थानाय दखरा बर' फरायसा आफादफोरा बेसेन नाङै फोरोंनाय बेबायदिखौ जों गरम बन्द'आव लानाय जायो आरो पानेरि दखरा बर' फरायसा आफादाबो दिनै बेसेन नाङै गथ'फोरखौ फोरोंनाय बेबायदि मोनसे फोजोबनायनि हाबाफारि बेबायदि लादों। आं जोबोद गोजोननायबो मोन्दों फैनानै आरो पानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि मोनसे मोजां हाबाफारि लादों। बेनो जे माने जोंनि इन फिउचार जोंनि फंबाय बिनानावफोरखौ मोनसे इन्सपाइरेसनखौ खालामनाय माने थुलुंगा होनाय मोनसे हाबाफारि आं बेखौ खावलायदों जोंनि फरायसुलि जायफोर बिथांमोना दिनै फरायगासिनो दङ आरो बा क्लास 9-10 स्पेसियेलि आं बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों बिथांमोना माखासे फैबाय थानाय समफ्राव जाहाथे मेट्रिक आनजादाव मोजाङै फरायगोन पास खालायगोन आरो जायफोर बिथांमोना माने मेट्रिक आनजादखौहाय दिनै मोजाङै पास खालामबाय बिथांमोनखौबो आं खावलायदों जोङो जायफोरा माने आर्ट्सआवनो जा साइन्सआवनो जा बिथांमोना खोब मोजाङै फरायनानै गावबा गावनि आथिङाव गसंनानै थानो हागोन आं बेखौबो खावलायदों आरो लोगोसे जोङो नट अनलि फरायनायल' नङा जों बेजों लोगोसे गावनि जि बिहेभियार जोंनि आखल आखुफोरखौबो जोङो मोजाङै लानानै थांनांगोन अब्लासो जों सासे गुन गोनां सोलोंथाइ महरै जोङो मुलुगाव जोङो मिथिनो हागोन आरो गावबा गावनि प्रफेसनेल लाइनावबो जोङो गसंनानै जोङो मोजाङै खामानि मावनो हागोन। साफादनि बानजायनायाव थांनाय जुन दाननि 20 अक्ट'निफ्राय जागायनाय बेसेन नाङै गोलोम बोथोरनि जे फोरोंथाय बादा बेखौ जों दिनै जे फोजोबथाय हाबाफारि बेखौ लादों आरो बेजोंनो लोब्बा लानानै जोङो दखरानि सिङाव थानाय बर' बिजोंजों फरायनाय मेट्रिक आनजादाव 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जाय फरायसुलिफ्रा सेथि मासि लानानै बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि जथाय लानाय जादों जौसिन फरायसालिनि जायगायाव दा बेयाव जोङो मोनसे सावरायमेलनिबो हाबाफारि लानाय जादों। जोंनि थांखिया बेनो साफ्रोमबो फरायसायानो गुन गोनां आरो जे आदब सोलोंथाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि फोसावनाय जि मावथांखि बेनि गेजेरजों सिगां फारसे आवगायलांनो हायो आरो गुन गोनां आरो आदब सोलोंथाइनि गेजेरजों गावखौ दाफुंनायजों लोगोसे जोंनि समाज जोंनि हारि हादोरखौ जौगाहोनायाव बिथांमोना जाहाथे साफा साफा सुबुं सम्पद जायो बेखौ नोजोर होनानै जों दिनै बे लोगोसे बिथांमोनखौ जोङो मान बावनाय बा बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ जे मोनसे थुलुंगाखांहोनाय फरायनाय बा गुबुन बिथिङाव बिथांमोना जाहाथे जिउआव देरहासार जानो हायो बेखौ नोजोर होनानै जों बिथांमोनखौ थुलुंगा होनाय मोनसे थांखिजों दिनैनि हाबाफारिखौ लादों। बेयावहाय जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ बुंथिगिरि बायदेव बिबारि बर' बिथांखौ जों हांख्रायदों लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बुंथिगिरि आलासि हिसाबै बाहागो लाफैदों। बे हिसाबै दिनैनि जि हाबाफारि जि बरायनाय हाबाफारि लोगोसे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै जे सोलोंथाइ बा फोरोंथाय बादा फोजोबनाय हाबाफारि बेयो मोजाङै जादों आरो बेनि गेजेरजों जों बेखौनो आसा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि दखरानि सिङाव थानाय
गुबुन गुबुन फरायसालिफोरनि बा गुबुन गुबुन गामिफोरनि जे फरायसुला बा फरायसुलि बिथांमोना जाहाथे फरायनाय बैसोआव फरायनाय समाव गावखौ मोनसे गोख्रों थांखि लानानै फरायनायनि फारसे गोसो होनानै गोजौ फारसे आवगायलांनो हायो आरो बिथांमोननि जि मोनसे साननाय हनाय बिथांमोननि जि मोनसे जिउ जाहाथे मोजां जायो बे थांखिखौनो लानानै जों दिनै बे जे फरायनाय जादों। हनुमान हार्डवेयाव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेयर मुंनि गंसे हार्डवेयर गला। बे गलायाव बाला, अन्थाइ, इटा, सिमेन्टजों लोगोसे टिन, चेयार, डाइनिं टेबल, प्लाइबर्ड, न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेयरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयरआ जगायनानै होगोन। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गाव गावबागावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।